Hello. Hello. बहा दं? आं आयंलानावसो दंफैयो। दा आंनो 399 नि रिसार्ज सोना हरबानो जाबाय दे। दे जागोन दे। दोनदो। रिसार्जआनो थांसैला दखानाव। गार्लफ्रेन्ड सोना हरलायनोसै। हिन्जाव फिसिनांगोनथ' थाइसे थाइनै बुथुमनांगोन। हासुङाव सोना दोननांगोन। थाइसे, थाइनै, थाइथाम। 10 थाखा। Yes, 10 थाखा। Oh, hello. Hello. Oi, मानसि माबोरै फै? ब्रो. नोंनाथ' जेबानो साथाम गोजो। माथो? बोरै मेनेज खालामोब्रा नोंलाय? हागौलै नोंबो। सोर सासेखौ लागोन? सोर सासेया बांसिन अनो बेखौनो लानोसैब्रा। बैयाव दसे जनसोलै दंफां सायाव। हेलौ सना। जालालै बेजोंबो साला। मा लामाथिंलाय सासेबो सिख्लाफोर गैयाब्रा। जारलासोलै। Idea. Salah nengku. Thik, musuh salah. Idea. Hah, moonbalang खेबसे. Salah. दानि जुगनि गथ'फोर साला मबाइलफोरजों दिन थांग्रा। मानसिफ्रा सासेबो नुथाराब्रा। हे बिसोरजों लाइन मारिनांसिगोन र'। सम खाथियाव खारेन्टआ फैसिगोन बियो। दाथ' अट'सो सालायो। बे नाम्बारखौ बिना लाखिनांगोनलै इसोरखौ। आंना गार्लफ्रेन्ड गैखाया। आयु फाग्लाया मबाइल नाम्बारखौ लाना थांमारबाय जाबायहाय। मबाइल नाम्बार मोनबोलायबाय। लाइन नांबाय माथो आसोला। फाग्लाया देरहाबाय माथो। लामानि नाम्बार। नालै बोरो ना नालै। फै। बेयाव जिरायथ' नोङो आं ओंखारना फैनि। रासुल दै गिलास लाफालै। ओइ नानि दै गिलास लाबोलाय। ओइ लोगोआ लोंनो। मार जावाथो गैला नामा? सान्स लानांगोन र'। सान्स लानांगोन र'। थौदो। गारथारालै नोंखौ देन। हेलौ। हेल'। मा खालामदों? ओरैनो दंलै दंफां सायाव नोंजों फन रायलायदों। मार हेन्डसामखा माथो नोंलाय? नोंगा
आर'नाइ गामसा गाननानै किटु पार्कआव बेरायनो फै फनालाय मा बिजि बिजिब्रा अरे मा जामारदोंब्रा रिसार्च सोना होनायखाय गुबुनजोंसो लाइन मारिलायबाय नामाब्रा बेलाय जागोन दे नों होननाय बायदिनो दोनथ'दो थाब फै दे फागुननि जावलिया बारा बुख्लां मारबायलै आंखौ एबार बावलाय जाखासिगोन आंहा पार्कआव बेरायहैनो र' लोगो मोनगोन खोमा ओंखारनानै थांसैबो आं बावलांबाय नामानो टाइमालाय जाबाय माथो दिनै हराव उन्दुनाया थाब जायासैरा लोगोनि बिनानावखौ गोसोखां सिमां मानो नुलांबाय थांनो र' केटु पार्कआव लोगोनि बिनानावखौ लोगो मोनगोन खोमालै प्रप'ज खालामथारनांगोनलै दिनै बाबानि बाइकखौ खावलांनांगोन बायसि दे अल बे मेहेर फाग्लायालाय दिनैलाय फैगोन ना फैया बेयावनो दसे जिरायनानै नेनोसै आं फाग्लाखौ ओइ फाग्लि नेमारदोंसोब्रा ओइ फाग्लाया फैमारबाय दे दिनैबा हले प्रप'ज खालामथारगोन फाग्लि ओरै हा सफैबाय उन्दु आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनो नागिरदोंमोनलै आया सोर रायलायलै बेलाय माथो आंनि लोगोनि बिनानावसो आंसो मिजारांमोन बेखौ नोंखौ लाजिलायलांलै बेखौनो लाजिबाय दे बुं होद साला ओइ मा रोमासो रोगासिनो बेयाव ओइ आंखौ नाय आंखौ बिबारा लानो होद लाना होद साला ओइ मानि गरमलै आया माथो दंमासो चला ओइ हे माथो आंनि जिबसोलाय बेलाय सेलेगासिनो माथो बिसोरलाय आंनि जिबखौलाय आंनिसो गोसोनालै आंनिसो फोसायग्रोदोलै बेखौ आंनिसो बियो आंनिसो होद साला बोरमाखौ सेलेगासिनो बेलाय माथो आंनिसो जिबलाय मा खालामफैदों बेयावलाय दौ साला नोंखौदेन होद जाम्बाव बिदि गोदान फैनायखौलै बिलाय फैलै माबारखौ थाब है साला लाना खारमाबाय हासुङाव फैसा दंमोन ओरैनो थांबाय आंना आंसो बास गोसोमोन है साला हासुंनि फैसाखौ दानखावनानै जौसो लोंहैनोसै आङो साला थै है साला है फागुननि जावलिया बारबाथाय बबेथिं बुखारलाङो जायालै बार बैसागुआवसो चान्स लानांसिगोन